खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ सरकारा ओरैबायदि जिराद नङा जे जायखौ जेब्लाबो आसियाव दोननानै सालायनो हानाय। जोंनि सरकारा मोनसे गोजोनजों फैनायसो। जुदि बड'लेण्डआव गोजोन नाङा एबा गोजोननि बाथ्राखौ साना अब्लासो बेबायदि बाथ्राखौ बुंगोन। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिजेपि दोलोनि मानगोनां अरुप कुमार दे बिथाङा उदालगुरिनि मोनसे दोलोआरि हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन जे बिटिआरआवबो सरकारखौ सिफायनो से सेकेन्डबो नाङा। जेब्ला गावबागाव दोलोयैनो आलादा आलादा गेलेगोन अब्लानो मिथिगोन होनना। नंगौ, थारैनो दायो बे बाथ्राखौ लानानैनो गासै समाजारि बिजोंफोराव मोनसे सुबुंफोरनि गेजेराव गोनो गोथो साननायफोरा गोसो गोरबोनिफ्राव सोमजिदोंमोन। थारैनो बुंनो हायोदि अरुप कुमार दे बिथांनि बाथ्राखौनो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ गोख्रों रावजों बुंथिनानै होबावो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गारि बिगोमाफोरनि थाखाय माखासे रेहाय फोसावना होदों आसाम सरकारा। मिथिनाय बायदिब्ला बे रेहाया गुबैयै फालांगियारि खालामग्रा गारि जेरै ट्राक, डाम्पार, ट्रेक्टर, विंगार, अट', बेटारि रिक्सा बायदिफोरनि थाखाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव गारि गंसे लानोबा गोबां बायदिसिना लेखा पत्रफोर नांगौ जायो आरो बेफोर लेखा पत्रफोरखौ खालामना लानो हायियावनो गोबाङानो बायदिसिना फाइन नांना थायो। बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानैनो जेरै फालांगियारि गारिफोरा फिटनेस फेल जानानै गोबाङानो गोग्लैसोना दं, जेराव गासैबो रोखोमनि गारियानो सानसेयाव 50 राङै फाइन जानानै थाबाय थायो। मख'जाथावदि बेखौ नोजोर बोनानैनो दायो आसाम सरकारा लानानै फैगौ 3 दानसिम गोबां रेहाय मोननो हागोन। नंगौ, साखा खबथाम गारिफोर जेरै 50 रांनि जायगायाव 10 रांल' होनांगोन। डाम्पारनि थाखाय 50 रांनि जायगायाव 25 रांल', विंगारफोरनि थाखाय 50 रांनि जायगायाव 20 रांल', ट्रेक्टरफोरनि थाखाय 50 रांनि जायगायाव 15 रांल' होनो गोनां जागोन। बेखौनो फोसावनानै होदों आसाम सरकारा। बिटिसिनि दालाइ एसबिआइ मावख'आव काउन्सिलिं आरो कचिं मिरु बेखेवदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बिटिसिनि स्किल एम्पावारमेन्ट एन्ड एन्ट्रप्रेन्योरशिप बिफाना बिटिसि सेक्रेटारियेटनि दालाइ एसबिआइ अफिसाव मोनसे काउन्सिलिं आरो कचिं मिरु बेखेवनाय जायो। मख'जाथावदि बे मिरुआव गुबैयै जाय लाइमोनफोरा गावबागाव थांखिजों सोमोन्दो थानाय जेखिजाया स्किल्सनि फोरोंथाय आरो माखासे साख्रिफोरनि थाखाय कचिंबो होनाय जागोन। थारैनो बेनि गेजेरजोंनो ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा बायदि स्किल आरो कचिंखौ लानो हानानै इयुनाव जाफुंसार जानो हागोन होनना मावफुं सोद्रोमा उइलसन हाजदा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों। लोगोसे गासैबो रोखोमनि बेंकजों सोमोन्दो थानाय हाबाफोरखौनो मावनो थाखाय गोरलैयैनो हागोन होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों। फारसेथिं मैयानि बे बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आन्डार-13 जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंनाय जादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै देग्लाय 3थि आन्डार-13 जोलुर बादायलायनायखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 21 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि गेजेराव बादायलायनाय जागोन।
थारैनो बे बादायलायनाय हाबाफारिखौ दतमानि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि दिनैनि जागायनाय हाबाफारियाव भारतनि आइजो जोलुर हानजानि केप्टेन अपुर्णा नार्जारीजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अरुप कुमार दे बिथाङा थाबैनो रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा। मख'जाथावदि BTRनि BJP दोलोनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा दाखालि उदालगुरियाव BJP दोलोनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTR सरकारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननानै बुंनायनिफ्रायनो ओनसोलाव मोनसे सुबुंफोरनि गोसोआव गोनो गोथोफ्रा सोमजिलायबाय थानायखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो मैया UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा बे बाथ्रानि फिननाय होनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदोंदि बेयाव अरुप कुमार देजों खोथा गैया, बेयाव UPPL आरो BJPजोंसो खोथा। जोंहा सानफ्रोमबो मिनिट बाय मिनिट सरकार दानाय समनिफ्रायनो पार्टिजों रायज्लायबाय थाबोदों। जों मोजां सोमोन्दोआवनो दं। बेयाव सरकार बायनाय सिफायनायनि जेबो खोथा गैया। गतिके बिथाङा BTR सरकाराव मोनसे गोनांथार बिफान सामलायना दं। बिफानखौ मोजाङै सामलायनायावसो गोसो होनांगौ आरो सरकार बायनाय सिफायनायखौ बिथाङा खर' सानो नाङा। बेयो बिथांनि आवथायावबो गैया। बेखायनो बिथाङा रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावदों मानगोनां गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा। सासे बर' सुबुं साख्रिनिफ्राय होखारजादों। थारैनो आथिखालाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोआव सरकारि मावसुमाफोरखौ बायदि बायदि हाबा मावनायनि मुङाव रां घुस लानायखौ गैया खालामनो थांखिजों बिथांनि गोख्रों बिथोनाव रायजोआवनो दायो गोबां सरकारि मावसुमाफोरखौ हमबाय थानाय बायदिनो मैया ना फिसिग्रा बिफानाव साख्रि मावग्रा सासे गोजौ थाखोनि ACS अफिसार नरेन चन्द्र बसुमतारीखौ सोरनोबा साख्रिखौ रेगुलार खालामना होगोन होननानै रां घुस लानायनि दायाव हमनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथांनि साख्रिखौबो बोखारनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। स' गोजोन्थों।